जाथाया ओरैबायदि जादों जे जोङो मोनानि ओंखाम जाबाय थादोंमोन 11टा बाजियाव। दा बे समावनो माखासे जि राजखान्थियारि दोलो BPF हान्जानि माखासे गुन्दागिरिफोरा जोंनि मावखुलियाव फैनानै जोंखौ गाग्लोबफैदों। जोंनि अफिस मावखुलियाव लाखिना दोननाय जोंनि बलेर' गारि गंसेखौ बिथांमोना बुख्रुबनानै थांदों आरो मावखुलिनि जि सोरगिदिं गासै थिंनिफ्राय लानानै गुबुन मुवा बेसादफोराव बिथांमोना अन्थाइ खुबैदों। बेफोरबायदि जोंनि किसुमान जायफोर बेसेन गोसा मुवा बिथांमोना बेफोरखौ नस्थ' खालामनानै बिथांमोना थांदों। दा बेयो जोबोर लाजिथाव होननानै जों बुंनांगोन। दा राजखान्थिया दिनै गुबुन गुबुन राजखान्थि दोलोआ गुबुन गुबुन राजखान्थि गावसोरनि निति आधाराव खालामगोन। जों बेनि सायाव जों बुंनो थाङा। नाथाय नैफोरबायदि जि माहारियारि आफादनि मावखुलि, बे मावखुलियाव बिथांमोना जिबायदि गाग्लोबदों बेयो जोबोर लाजिथावना जादों आरो बियो गासै बर' हारिनि थाखायनो मोनसे दुखुनांथावना मोनसे जाथाय। मानो होनब्ला दिनै जोंनि हरसिंगा ओनसोलाव बेफोरबायदि मालाबाबो जाफेराखैमोन। जे हरसिंगा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव दिनैसिम गोबां राजखान्थिगिरिफ्रा जोंनि ओनसोलनिफ्राय खालामनानै थांबाय। नाथाय बेफोरबायदि मालाबाबो नैबे जोंनि ओनसोलाव जि जोंनि मावखुलि बबेबा गोथार मोनसे हारिनि मावखुलिखौ बेफोरबायदि गाग्लोबनाय जाथाया जाफेराखैमोन। बे जोबोर लाजिथावना आरो बेखौ जोङो दख'रा आफादनि जानानै निन्दा होदों। जाहाथे इयुनाव बेफोरबायदि जाया आरो जाय बिथांमोना बेफोरबायदि खामानिखौ मावदों बिथांमोननि सायाव जे जोंनि प्रखाखना गोख्रों जासे बिथांमोननि सायाव नोजोर होयो आरो बिथांमोननि सायाव गोख्रों मोनसे स्टेपखौ लायो। बेनि थाखाय जोङो मोनसे FIR बो बिथांमोननि सायाव जोङो होनाय जाबाय। दा बेयाव माखासे सोद्रोमाफोरखौ जोङो बेयाव थांनाय हराव जि एटेक खालामनाय बिथांमोनखौ आइडेन्टिफाइबो जों खालामनाय जाखादों। दा बेयाव जोङो बिथांमोननि साफ्रोमनिबो मुंखौ जों मख'नाय बिदि जादों। बेनि आन्दोआव दा बिथांमोना मा सानना लादों जों बेखौ मिन्थिया। नाथाय माहारियारि आफाद हिसाबै सोरबाया BPF खालामदों, सोरबाया UPPL खालामदों, बेनि सायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया आरो जाय जेरै राजखान्थि खालामदों बेयो गावबा गाव खालामथों। जाहाथे जोङो दिनै सोरखौबा BPF बा UPPL होनानै थोंजोङै जों सोरखौबा सापर्टबो बिदि खालामनाय बिदि जायाखै। आरो जोङो मरेल सापर्ट सोरजोंबा थानो हागोन, नाथाय सोरखौबा जों बेफोरबायदि राजखान्थियारि बिथिङाव थोंजोङै जोङो बिदि मदद खालामनायखौ जोङो जायाखै। दा बेयाव जाहाथे बिथांमोना जोंखौ मा साननानै जे माबोरै जोंनि मावखुलियाव एटेक खालामखो जों बेखौ दिनै बुंस'नो हानाय नंलिया। जाहाथे बिथांमोना नैफोरबायदि गाज्रि साननाय सानस्रिखौ लानानै जाहाथे हारिनि मोनसे गोथार मावखुलिखौ बेफोरबायदि खालामनाया जोबोद दुखुनांथावना आरो बेखौ जाहाथे उननि समाव खालामा जों बिथांमोननि गोजौ लेभेलनि दैदेनगिरिफोरखौ खावलायदों। दा बिथांमोननि बिजाथिफोरखौ जों खावलायदों जाहाथे गावसोरनि बेफोरबायदि गुन्दागिरिफोरखौ जाहाथे सामलायनानै लाथों। जाहाथे उननि समाव बेफोरबायदि गोथार माहारिनि आफाद दिनै जोंनि फरायसा आफादनिल' नङा, गुबुन गुबुन जोंनि बर' हारिनि बा गुबुन हारिनि आफादनि जि मावखुलि बेफोराव दिनै जोंनि आबसु अफिसावनो जुदि खालामदोंबा गुबुन आफादनि मावखुलिफोरावबो बिथांमोना निस्सय खालामगोन उननि समाव। जाहाथे बेफोरबायदि खामानिफ्राय बिथांमोना गोजानाव थायो जों बेखौ दख'रा आफादनि जानानै जों खावलायो बिथांमोनखौ। बिथांमोननि जि थासारिखौ जों नुनो मोनदों, बिथांमोना जौ लोंनानै ओरैबायदि थासारि बिथांमोना गावसोरनि थासारिखौ मिन्थियै बायदि गाज्रि राव बाहायदों। बाहेरनिफ्राय गाज्रि राव बाहायनानै जोंनि जि मावखुलियाव बिथांमोना एटेक खालामदों। हाथियार बिसोर थखन गनद्राय बिदि बायदिसिना गोबां अन्थाइ दिनै नोंथांमोना नोजोर होयोबा जोंनि मावखुलियाव नुनो मोनगोन। अन्थाइजों बुंफबनाय ओरैबायदि अन्थाइजों खुबैदों बिथांमोना आरो बिथांमोना थखन गनद्राय बायदिसिना लानानै फैदों। जाहाथे बेयावथ' बिथांमोना सोरखौबा जुदि मोनोमोनब्ला बिथांमोना सोरखौबा बुथारनानैबो गालांगौमोन। दा बेनि दायित्वखौ सोर लागौमोन? बेनिखायनो जों गोख्रों भाबै जों प्रखाखनखौ खावलायदों बिथांमोननि सायाव स्ट्रिक्ट एक्सनखौ जों लानायखौ जोङो दख'रा आफादनि जानानै खावलायो। आइडेन्टिफाइ बिथांमोना जिहेथु जों बिथांमोनखौ सिनायनानै मोनखादों थांनाय हराव जायफोरा एटेक खालामदों
बिथांमोनखौ जों सिनायनानै मोनखादों बिथांमोना BPF दोलो राजखान्थिजोंनो गासैबो जरित दोङो आरो बिथांमोननि थाखायनो बिथांमोना खामानि मावगासिनो दोङो BPFनि थाखायनो रिहन दैमारि जे उदालगुरि समस्तिनि रिहन दैमारि बिथांनि थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो दङ बेखौ जोङो रोखायै बुंनो हायो।